मोनसे गिदिर खौरां गंसे गारिया अर खामनानै सेवहांगार ब्लाव ब्लाव अर खामनानै सेवहांगार मिथिनो मोननाय बादिब्ला अर खामनानै सेवहांगार जानाय गारिया DI गारि अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारिनि सिंग्रिबारि गामियाव गंसे DI गारियाव ब्लाव ब्लाव अर खामदों दिनै फुंनि 11 रिंगासो बाजियाव गंसे DI गारिया सिंग्रिबारि गामियाव जिगाब लायनो थांदोंमोन जिगाब लानानै फैनाय समाव लामानि कारेन्ट थारखौ बोखारनो नागिरनायावनो कारेन्ट थारा नांजाबनानै DI गारिनि जिगाबाव अर जोङो जायगायाव थानाय सुबुंफ्रा अरखौ खोमोरनो नाजादोंब्लाबो खोमोरस्लाबनो हायैयाव ब्लाव ब्लाव अर खामनानै जिगाब लाबबाय थानाय गारिया सेवहांगार जायो मिथिनो मोननाय बादिब्ला बे अर जोंनाय गारिखौ खोमोरनो थाखाय दैमायाव लांदोंमोनब्लाबो लामा ससेयावनो गासैबो अरा खामजोबनानै सेवहांगार जायो Mana? Ini kalau dengar dari tangki tempat dalam ini. Oi. Kod lagi. Ini sih kantor kiyo. Ini tarik cici pula na lagi mana? Oh. Tarik zaman rest deh. Kemarin kibat tu banyak. Abi kon gelap mau menbon jola. Kunci coba itu ni jagau. Nau mana kunci ada bio kunci. Ses. Terus. मोनसे गोजोनथाव खौरां कक्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड शोरूमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पैरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा BM इन्स्टिट्यूट अफ पैरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ
10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडियोल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।